आरो आं बैयाव खांख्रिखला दं बै नैबेयाव। थास' बेयावहाय मैथा मैथा आरोना मैथा आरोना। ओरै लाम लामखा। बेनिफ्राय आरो नै थाइबेंआ थाइजेनदोंसो। हा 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 थाइजेनदोंसो दै लोगोफोर, नै थाइबेंआ नै थाइसे दंखायो नै एकदम थाइबें गोजाखा आरोना बुंनो थाङोबा। नै आनारसआ थफिजेनदोंसो जोंना। हा नै हामानो दंजोबो माथो थाइबेंआ। नाय थाइबें बागान आरोना लोगोफोर, थाइबें बागान। लोगोनि बागानाव बेरायनो फैदों आरोना थाइबें नायनो। नै थाइबेंफ्रा दङ थाइनायालाय, खिन्थु दा थाइहांजेनदोंसो आरोना। बेयावबो दङ। ओइ नै लोगोफोरा नुनो मोनदों खोमा थाइबेंफोरखौहाय। नै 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 गिदिरबो थाइसे दङ नै। जाख'नो हायालै रावबो, एसेनो थायगोन थाइबेंखौहाय। थाइदों, मोजाङैनो जादों एसे बागान आरोना। ओरैनो सोमालायनांगौ मा होनो खाबाय आरोना। जाहैनोसैलाय संख्रि बानलु लागायनानै। आया बिराद गिदिर नुदों माथो बेखौहाय। फिसासो ओइ हायाव नांनायखौनो खानोसै ना। बिराद देन्जार गिदिर आरोना इयो। नै लोगोफोर खादों आरोना आं जेनेबा बेखौहाय। नै लोगोफोर देन्जार गिदिरखा, आखायाव आं फरायनो हायाखै, मबाइलावसो फिसा नुदों आरोना। बेयो एसे गाराय जानायखाय खादों आरोना। नै दंबावो बेबायदि। खनसे रेडि गैयामोन, खाख'नो हायियावसो सेवलांजोबदों। बेमार जानायखौ खागासिनो आरोना जों नायै नायै। ओरै सैदानाबा गाज्रि जाबाय खोमा। नै थाइसे खानि र'। मोजांखौबो खादों आरोना, जानोसै नालाय आरो, मानोना जोंसो जागोन नालाय आरो खादों आरोना। गाज्रि गाज्रि नुनायखौबो खाखादों आरोना जेनेबा। नै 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 लोगोफोर बिदिबो ओंखारो आरोना। बेबायदि जाबाथाय नै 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 बिदिबो ओंखारो आरोना थाइबेंआ। नुवाखै नै लोगोफोर, नै थाइबेंनि राजाया। वाव बिराद गिदिरखा आरोना इयो जेनेबा। खाथ'ला आरोना बेखौहाय, थाथोंसै जोलैनि थाखाय दोनगोन खोमा। बिराद गिदिरखा आरोना, राजा आरोना इयो देरसिन आरोना जेनेबा। आरो दंबावो नै थाइसेबाव लोगोफोर। एथ' मोनबाय गिदिरथार, जोलैनोसो दोनदों बेखौ, जोलैनो दोनदों आरोना बेखौहाय। थाथोंसै इयो फैगोन बोसोराव। थाथोंसै फैगोन बोसोराव जाबावनांगौना। थादो दै। बिराद बुरजा थाइबें खाबाय लोगोफोर दै। जोंहानि मिस्टार फोथायसालाहानि बागान आरोना। ঠিক আছে। हाय होन। हाय थाइबें थाइबें लांफैदों न'आव मा मा मैगं दङ बेखौ लांफैदों आरो। दा थाइबें नुबाय, थाइबेंखौ लांसै। ओमफ्राय माखासे दंबावो, मैथाबो दंबावो, सबाय बिमा दंबावो, बहुद दं आरो। बिदिनो जादों आरो, नारेंफोरबो दंबावो, बिदिबो लांसै। औ ओंखायनो थाइबेंखौ खाखांबाय नालाय लोगोफोर। थाइबें लाग्राया लाख'नो हालाय लायाखै खोमा आखाइ थाइसेजोंहाय। आरो होबावनोसै नै खेंख्राखौहाय गाराय गोनांखौहाय नै। खस्थ'लै गावसोर खाग्रा मालायखौ लाहोग्रा। माबायदि मोनदों थाइबें लानानैहाय? एसे खस्थ' ना? मा होनबावनो। आदसा 3 केजिनि बारा जागोन, गिदिर जाखागोन। थिगानो। दा इसिम जों बिसिनि खाना लाबोबाय आरोना। बेनिफ्राय आरो नैयाव दहाय नैयाव खाना लाबोखादोंमोन आरोना दहाय जेनेबा। खेरखासे खाखानायमोन। मैथा आनारसबो दङ जोंना मिस्टार। आं लांजोबसै आरो, लांना थांजोबसै। मिस्टार फोथायसाया फिसा बुरजा थायो नालाय लांसिगोन आरोना। मैथाबो। ओमफ्राय आरो नै लाफाबो दङ। लाफा नङालै, लाफा नङा, माबासो मा होनोमोनलाय? मैथा मैथा फाथो। फाथोसो, फाथो। बेनिफ्राय नै सबाय बिमा मोननैसो, सबाय बिमा मोननैसो, सबाय बिमा।